Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय माने माखासे बुस्थुआवहाय लिमिट थायो न' बे लिमिटखौ जुदि क्रस खालामोबाना माने सह्य खालामनो हाया जायो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो Hey guys, आं नोंथांमोननो दिनैहाय मोनसे एपनि बागै खोन्थागोन बे एपआनो जाहैबाय स्नो VPN जायनि गेजेरजों नोंथांमोना गोबां कन्टेन्टखौ इन्जय खालामनो हागोन आरो स्पेशल मोनसे खोथाया जाहैबाय मा जोंनि हादराव जाखिनि कन्टेन्टसफोरा रेस्ट्रिक्टेड जानानै दङ बेफोरखौबो नोंथांमोना स्नो VPN नि गेजेरजों इन्जय खालामनो हागोन आरो बे मोनसे सुपार फास्ट आनलिमिटेड आरो सेफ मोनसे एप स' बे एपआवहाय गोबां फिचार्स दङ जेरैहाय वान टेप कानेक्शन आरो ब्लक साइट एक्सेस बेफोरबायदि आरो बेयावहाय नोंथांमोना जुदि पेड कानेक्शन खालामनानै लायोबा पेड सार्भार कानेक्शन खालामनानै लायोबा नोंथांमोना 100% सेफ आरो इनक्रिप्टेड बेयो ओमफ्राय आरो नोंथांमोना जुदि गेमिं सार्भार आरो इन्टारनेट एक्सपिरियेन्स लानो गोसोबा जेबो जिंगासिनो नाङा स्नो VPN आवहाय गोबां सुपार स्पिड आरो नोंथांमोना बेखौहाय आरामसे इउज खालामनो हागोन स' माखौथ' एसेबां नेबाय थानो नङा होमबा आरो बेयावहाय गोबां माबा दङ प्रिमियाम सार्भिसेस दङ जेरावहाय नोंथांमोना बेटार स्पिड मोनगोन आरो सार्भारफोर गोबां मोनगोन स' नोंथांमोना माखौथ' नेबाय थादों नङा होमब्ला आंनि डिसक्रिपशन बक्सआवहाय लिंकआ होनानै दङ स' बेयावहाय थांनानै नोंथांमोना डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय आरो आंनि डिसक्रिपशनावहाय जुदि थांनो गोसो गैयाबा नोंथांमोना प्ले स्ट'रावबो मोनगोन बेखौ डाउनलड खालामनानै गासैबो कन्टेन्ट्सखौ इन्जय खालामबानो जाबाय इभेन रेस्ट्रिक्टेड कन्टेन्ट्सखौबो जोंनि इन्डियाआवहाय जाखिनिया रेस्ट्रिक्टेड बेखौबो इन्जय खालामनो हागोन स' आसा खालामो नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै लागोन ना मा होनो दिनैनि भिडिअखौ मानिफ्राय स्टार्ट खालामनो आं माने मानिफ्राय स्टार्ट खालामनो आं गावनो मिथिया खिन्थु दाख्लैनिफ्रायनो नुबाय थादों आङो ओरैनोथ' आं मिथिया सोर मा जालायो सोर बर' इउटुबारजों इउटुबार सोर नांलायो आं जेबो मिथिया मानो होनोबा जाय बिथांमोना नांलायो आं बिथांमोनखौ फल'बो खालामा आरो आङो खिन्थु मेहेरनि भिडिअ नायो आं मोजां मोनो बिराद बियो हि इज ए भेरि फान लाभिं गाय स' आं बेखौ बिराद मोजां मोनो बिराद मोजां कन्टेन्ट लाबोयो बियो मोजां भिडिअसफोरबो बानायो आरो आं मोजां मोनो मेहेरखौ ओमफ्राय नोंथांमोनाबो नायो जानो हाखागौ बेनाबो भिउसआ मोजाङैनो फैयो मेहेरना मोजां भिडिअ बानायो ओमफ्राय साननैसो सिगां माखासे इउटुबारफोरा जोंनि बर'निनो इउटुबारफोरा नांलायनाय मानाय जादोंमोन खोमा ओमफ्राय बे मेहेरानो मोजां खालामना होबायदां आरो रायलायनानै कनफारेन्स खालामनानै मा आं बारा बुजियासै बिसोर नांलायनायखौ खिन्थु माने जोंनि माखासे बर' इउटुबारफोरा जिथु रस्टिं चेनेलखौ सालायो बिथांमोना आसलथे मा कन्टेन्ट नागिरनानै मोना नामा माने जानला मानला भिडिअ मोनबानो जे माने गाज्रि लामाजों थांहोनाय बायदि भिडिअ बानायनानै माने रस्टिं खालामो रस्टिंनि मेन मिनिंखौ मानो बुजिया बिथांमोना बुङो जे रस्टिंखौनो बुजिया जोंनि बर' मानसिया नङा बेबायदि नङा बुजियो रस्टिंखौ खिन्थु एसे मोजां वेयाव खालामनांगौ जेनेबा बेबायदि नङा जे लिमिट क्रस खालामनाङा आरो जाय बिसोरो बिराद माबानि केरि मिनाटिनि भिडिअखौ नायनानै बिराद इन्सपायार्ड जानानै भिडिअखौ बानाय जानो हागौ खिन्थु केरि मिनाटिया माबोरै पइन्ट्स लानानै भिडिअखौ बानायो नोंथांमोना मिथिना मिथिया आं मिथिला बेखौ खिन्थु एसे साननानै नाय आरोना गावखौ केरि मिनाटिजों कम्पेयार दा खालाम मानो होनोबा केरि मिनाटिया भिडिअ बानायनायनि सिगां बिसोरनाव पारमिसन लायो आरो बिसोरो लिमिट क्रस खालामा बेफोरबायदि आरो स' नोंथांमोनाबो बेखिनि खोथाखौ माइन्डआव सोनानैसो रस्टिं चेनेलखौ बा रस्टिं भिडिअखौ बानायनांगौ जोंहा जेबो प्रब्लेम गैया रस्टिं भिडिअ बानायनायाव खिन्थु लिमिट थायो न' मानसिनियाव माने मानसिनि जिथु पार्सनेल लाइफआवहाय बा पार्सनेलि बिदि एटेक खालामनाय बेबायदि भिडिअ बानायनाङा बेयो ल'आवबो गैखाया आरो माखासे फट'आ मानसिफ्रा दा बुंलायगोन गेमस्रिया पुलिसनि माबानि उमुक तुमुक खोथा बुङो बिदि होनानै खिन्थु एक्सुवेलि ल'आवहाय बेफोरबायदि पार्सनेलि एटेक खालामनाय बेफोरबायदि माबा भिडिअ माने मा होनगोन माने मानसिखौ बेबायदि मेन्टेलि टर्चार दा खालाम आरोना माखासे भिउस बा साबस्क्राइबार गेन खालामनो थाखाय बेबायदिनो आरो स' नोंथांमोनाबो भिडिअखौ नुदों नुवाखै मिथिया बेनाथ' साबस्क्राइबार बारा गैया बाट साबस्क्राइबार बारा गैयाबाबो नोंथांमोना बेनि जुदि चेनेलाव थांनानै नायोब्ला ओरैनो गावनि भ्लगिं बा गावनि माबा माबि
मा भिडिअ होयो बेफोर बारा भिउस जाया खिन्थु माखासे बिसोरो टारगेट खालामो भिउस फैयाबाथाय एसे फेमास मानसिखौ बा एसे हाइलाइट जानायखौ बा एसे ट्रेन्डिं जानायखौहाय बिथांमोना लाबोयो स' देट बिथांनि चेनेला माने ग्रथ जाथों माने अट'मेटिकेलि बिथांमोना मा लुगैयो जास्ट माने साबस्क्राइबार लुगैयो मालाया दुखु मोनो मालाया बेखौ नुनानै थैथों मालाया बेखौ नुनानै बिमा बिफाया दुखु जाथों केयार खालामा बिसोरो जास्ट माने गावहा फेमास जानांगौ आरो भिउस मोननांगौ साबस्क्राइबार गेन जानांगौ जास्ट बेनोल' बिसोरनि माने लुबैनाय आरो स' बाराद्राय गोबाव खालामला आङो भिडिअखौ नायबानो जाबाय नोंथांमोना नोंखौ बुंदो आङो नोंथ' बे सान्द्रि मोखांखौ लाफानानै बिराद फेमास खालामनो नागिरो सुपार स्टार खालामनो नागिरो बलिउडनि स्टार खालामनो नागिरो मिस ललिपप गेमस्रि दैमारि सान्द्रि मोखांखौ आरो जाय सान्द्रि मोखां सापर्ट खालामनो नागिरो ना है गोबोरखिसो सापर्ट खालामना मिथिबाय जाय बायदि मानसिखौ सापर्ट खालामनांगौ बेफोरबायदि खालाम जोंहा दा इसां मोजां नै बड' इनफ'मोनखौनो साननानै नाय इसां मोजां भिडिअ बानायो बिसोरो जबनि फारसे माबानि मोजां निउस होयो बेफोरबायदिखौ सापर्ट खालामनांगौब्रा बेफोरबायदिसो जानांगौ जोंनि बर'नियाव सोरबा टेकनिकेल चेनेल दंफेरो नामा टेकनिकेलनि फारसे मोजां बाथ्रा बुंनाय इउटुबनि सोमोन्दै माखासे बाथ्रा मोजां बुंनाय बा गावनि हारि जौगानायनि थाखाय माबा मोनसे बाथ्रा बुंनाय बोरै फरायलांनांगौ मोजाङै जेनेबा डक्टर इन्जिनियार फरायनाय माखासे आइएस आइपिएस प्रफेसार लेक्सारार बोरै जानो हायो बेफोरनि सोमोन्दै सोरबा फोरोंनाय दङ जोंनि बर'नियाव गैया गावसिनि जानाय खिनाय बहाबा गावसिनि जानाय खिनाय बहाबा बेरायनाय बहाबा सोरजोंबा थांनाय बेफोरखौसो देखायो बांसिन बे माबा इउटुबनि कन्टेन्ट जाबाय नामा ओमफ्राय माने सासे इउटुबार जानानै दै आं रावनिबो बिदि इमानखिनि आं इउटुबारफोरखौ फल' खालामो बिथांमोनाथ' दाख्लैसो फैदोंमोन खोमा इउटुबाव खिन्थु आं सिगांनिफ्रायनो फल' खालामो इउटुबनि कन्टेन्टखौ जिहेतु बिथांमोना बुंदों जानाय लोंनाय बेरायनाय बेफोरबायदिखौ देखायो फाल्तुनि देखायो मटिभेशनेल भिडिअ बानायनांगौ बा टेकनिकेलनि बानायनांगौ बेफोरबायदि आरो टेकनिकेल नलेजआनो जेबो गैयाबालाय आंनाव मा टेकनिकेलनि भिडिअ बानायनो अभियासलि आं मटिभेशनेल भिडिअबो बानायो माखासे दाख्लै सिगाङावहाय सुसाइड जानायनि माबा जानायनि भिडिअ खालामनायावहाय आङो बेनिबो खोथा बुंदों बेबायदि नङा जे आङो गावनि जानाय थानाय बेरायनायखौल' देखायो बिदि नङा आरो बेबो मोनसे कन्टेन्ट नोंथांमोना जुदि मिथिया मा होनबावनो आरो नोंसोरो बे दैखराव थानाय एम्बु टाइपनि मिथिबाय ना नोंसोर वर्ल्डखौनो मिथिया माबायदि टाइपनि ओंखायनो बेलेगफोरनि माने गावखौनो अभार स्मार्ट साननानै गावखौनो कन्टेन्ट क्रिएटर होननानै साननानै माने अभार स्मार्ट दिन्थिनाङा मालायखौबो एसे फल' खालामबासो बिथांमोननिफ्रायबो गियान मोननानै गावबो मोनसे कन्टेन्ट क्रिएट खालामनो हागोन मिथिबाय ना व्लगिं माखौ बुङो बेखौ मिथियाबा इउटुबाव एसे सार्च खालामनानै नाय आरो गुबुन मिलियन साबस्क्राइबार थानायफोरखौबो एसे फल' खालाम बिथांमोना मा कन्टेन्टनि भिडिअ बानायो नै जाम्बा दैमु नों मिथियाबा नायना ला नैबे डेड ग्लेम कापोल बेबो 43.6 लाख साबस्क्राइबार दङ बिसनियावहा डेट मिन्स बेसे 4 मिलियन ना स' बिथांमोनाबो नै डेइलि लाइफ मेकआप हाबानि मानि स' बिफाजों बिमाजों थानाय भिडिअ होयो आरो मोनसे दिन्थिबावनो आङो मोनसेया जाहैबाय फ्लाइंग बिस्ट बिसोर इमान डेइलि लाइफनि बा गावसोरथ' पाइलट बे पाइलटनिबो बिदिनो डेइलि लाइफनि हिन्जावजों माजों गथ'जों माबायदि गेलेयो थायो मायो बेफोरखौबो भिडिअ खालामो बेखौनो बुङो व्लगिं मिथिबाय ना मिथियाबा नायना लाबानो जाबाय जाम्बा थिग बेबायदिनो जोंबो बिसोरखौ फल' खालामनासो बानायो बेबायदि नङा जे जोंसो डाइरेक्ट बेखौ बानायदों बेबायदि नङा जुदि नोंथांमोना नुवाखैबा नायनो हागोन आं बिथांमोननि लिंकखौ डिसक्रिपसनावहाय होगोन आं सोरनि भिडिअफोरखौ नायो आरो बिथांमोनखौ फल' खालामो बिथांमोनाबो बेबायदिनो फेमिलिजों इन्जय खालामनाय बा फेमिलिजों मादार्स डे फादार्स डे बा बहाबा बेरायनाय जायगा गिदिंनाय बेफोरखौनो भिडिअ होयो बिदि नङा जे आंल'सो बेफोरबायदि इउटुबाव जानाय थानाय भिडिअ बेरायनाय भिडिअ आंल'सो होयो बेबायदि नङा मिलियन साबस्क्राइबार थानायफोराबो होयो खिन्थु गावबा गाव चेनेलनि मोनसे कन्टेन्ट थायो सोरबा टेकनिकेलनि माने फारसे होगोन सोरबा इनफरमेशन टाइपनि आरो सोरबा निउसनि आरो सोरबा
बहुत बेलेग बेलेग कन्टेन्ट थायो खिन्थु बेफोरबायदियाव आंहा नलेजानो गैयाबा आं माखौ होनो जास्ट आंहा इन्ट्रेस्टेड मा ब्लगिंआव स' बेखायनो आङो आंनि डेइलि लाइफ आं बेरायनाय थानाय जानाय बेफोरखौ आं ब्लगिं खालामो स' बेयावहा नोंहा खर' सानांगौ जेबो गैया आं बेखौ बुङो ओमफ्राय आरो बियो माखासे पार्सनेल एटेक खालामनाय खोथाफोर बुङो आरो जोंबो हायो नोंनि पार्सनेल खोथाखौ बुंनो खिन्थु जोंहा इन्ट्रेस्टेड नङा खिन्थु भिडिअखौ नायदो आंबो नायनो र' भिडिअखौ माने आं मिथियामोन आरोना आंखौ बहुतानो कल खालामै बुङो नै आब' गेमस्रि नोंखौ जावदों मादों खिन्थु जोङो अब्लाबो केयार खालामा आरो केयार खालामबाबो बुंगोन लकेल सेलिब्रिटि बेखायनो क्रिटिसिजम खालामनायाव बा क्रिटिसाइज खालामनायावहाय बिथांमोना रिएक्शन भिडिअ बानायो बेफोरबायदि खिन्थु माने क्रिटिसाइज खालामनायावबो माने पजिटिभ वे आरो नेगेटिभ वे थायो न' स' बेखौ एसे नजर आन्दाज खालामनानै भिडिअखौ बानायनांगौ बाट दिस इज टु माच मिथिबायना रागाबो जोंदों दुखुबो मोनदों मानो होनना बुङोब्ला मटिभेसन होबाय जिथुनाखि जोंहा आदा जेम्सखौ मा मटिफिकेसन मटिभेसन होबाय जिथुनाखि जोंहा आदा जेम्सखौ मोना रोङि मानसिखौ नङा होमबा आंबो एसेबां गोरों नङा आंहाबो मिस्टेक जायो आंबो गासैबो वर्ड्सनि मिनिंखौनो मिथिया बा मालाबा आंहाबो प्रनाउन्सिएसनाव मिस्टेक जायो खिन्थु नैबे बिथाङा ना रोङासो ना भुल जाखो मिथिला मा मटिभेसन होननानै बुङो मा मटिफिकेसन नि भिडिअखौ आं सिगाङावनो मोनखाबाय आरोना दाखालि बावैनो मोनखाबाय खिन्थु आं बेखौ सैमानि लानजाया मालाबाबो सिदा जाया होननानै आं बेखौ जेबो बुंनो गोसो गैलामोन खिन्थु जोंहा सासे आदा बर'नि थाखाय बर' हारिनि थाखाय नांथाबग्रा सासे बिर जोहोलाव मिथिबायना बिथाङा आंखौ मटिभेसन होबाय जिथुनाखि जोंहा आदा जेम्सखौथ' बयबो सिनायखायो बिथाङा आंखौ फन हरनानै दासो बुंहरदों बेनि सायाव भिडिअ बानाय होननानै खिन्थु ओरैबायदि आसलासो भिडिअ खालामनानै आसलासो फन खालामनानै भिडिअ खालामनो होदों नामा दे आङो आंनि एक्सखौ आङो नायनो बायो होननानै बेनि जबखौ आं नायनो बायो बेबायदि नङा दै आंनि एक्सजों आं नांलायदों होननानै सासे इण्डियान आर्मिजों आं नांलायदों बेबायदि टाइपनि नङा बा इण्डियान आर्मिखौ आङो मोजां मोना बेबायदि नङा इभेन आङो सासे बिग फेन इण्डियान आर्मि बा जिखुनु डिफेन्सआव मावनाय बिथांमोननि थाखायनो जोङो दायो आरामाव भिडिअ बानायनोबो हागासिनो आरामाव बेरायनोबो हागासिनो मानो होनोबा बिथांमोनासो जोंखौ रैखा खालामो नङा होमबा स' खिन्थु बिदि नङा जे गासैबो इण्डियान आर्मि जाबानो जे बे मानसिया एकदम बिराद मोजांबो जागोन बेबायदिबो नङा जेनेबा जेरैहाय जोंनि बर'आवबो गाज्रि मानसि थायो बा मोजांबो थायो आरो हारसायावबो गाज्रिबो मानसि थायो मोजांबो थायो थिग बेबायदिनो जानो हागौ आरो नंगौबो जे इण्डियान आर्मियावबो गासिबो मोजां मानसिफोरबो गैजोबा 100आव खमसे खम 1% बाबोथ' गाज्रि थागोन थिग बेबायदिनो माने आं बेखौ बुङाखै जे इण्डियान आर्मिया गाज्रि बेखौ बुङाखै आं खिन्थु बे जुदि सासे मोजां मानसिबा सासे हिन्जाव मानसिखौ बेफोरबायदि माने गाज्रि भिडिअ बानायनो थाखाय बुंनाय नङामोन आरो नोंथाङा जे दैमुआ जे बे भिडिअखौ बानायबाय दे न' डाउट बिथाङा बर' हारिखौ मोजां जाजानो लुगैयो बा बर' हारिनि फारसे सानो बेखायनो बे भिडिअखौ बानायनानै होदों दे मानिबाय आङो खिन्थु बै बोराय लोदोदो मोसानाय बै हिन्जावा हाक खालामनानै मोसानाय भिडिअखौ मानो क्लिपखौ एडिट खालामनानै होफानांगौ बेथ' सानद्रि मोखां नङा बेथ' आगै रेसमाया नङा होमबा स' मानसिफ्राथ' माखासे सानगोन न' बेसो बिदि होननानै खिन्थु बेफोरबायदि क्लिपखौ एड खालामनानै मानो बेफोरबायदि मिसआन्डारस्टेन्डिं मानो क्रिएट खालामनो नागिरो नोंथांमोना दैमु जेनेबा नों हारिनि बागै सानदों आं बेखौ रेसपेक्ट खालामो नों हारिखौ मोजां खालामनो सानदों गावनि भिडिअनि थ्रुयै आं बेखौबो रेसपेक्ट खालामो खिन्थु बेफोरबायदि बे वेया मोजां नङा आरोना जेनेबा आरो आं रेसमाखौ इभेन आं मिथिबावा बिसोरनि भिडिअआ बिदि जादों होननानै ओमफ्राय बे रेसमाखौ आं फन खालामहरबाय खालामनानै आं बुंबाय माथो बिदि होननानै ओमफ्राय बे बुंबाय मा आब' जोङो बार्थडे पार्टि जादोंमोन बार्थडे पार्टि जानायावहा बिदिनो लोगोफोरा स्टेटास होनबाय जेबो नङा बेलाय माथोखाय बेयावथ' जेबो गाज्रि खामानि मावाखै बियो जेनेबा आरो बेयावहा दैमु बिथाङा बुंदों जे मिथिबाय गेमस्रि दैमारि नोंखौ डाइरेक्ट बुंदों आङो नोंथांखौ आं सिनायखायो मिस ललिपप नोंनि नामा आं दोनदों रावबो दोनाखै मिस ललिपप होननानै आं दोनदों नोंखौ मानि थाखाय दोनदों बेखौबो मिथिजोबखायो रायजो राजाफ्रा
मिस ललिपप हेलौ नोङो ना नोङो आंखौ जोनोम होदों ना नों आंखौ खांदों बादों ना जाहोदों नों आंनि नाम दोननो जेनेबा जाय आंनि जोनोमगिरि बिमा बिफा बिसोरसो आंनि नामखौ दोनगोन नोंथ' दोना नोंथ' आंनि इभेन रिलेटिभबो नङा अब्ला मानो पार्सनेलि एटेकल' खालामनो नागिरो मानो नों आंनि नाम दोनलायनो दरखार जेनेबा बिथाङा बुंदों आं बेनि पास्ट लाइफनि जेबो खोथाखौनो बरनला मिस ललिपपनि डेट मिन्स मा मिस ललिपप माने मा आंखौ इनसाल्टथ' खालामनाय जाबायना जेनेबा आंनि पास्ट लाइफखौथ' लाबोफिननानैथ' आंनि बे नामखौ दोननाय जादों ना इभेन आंबो नोंनि पार्सनेल खोथाखौ बुंनो हायो नोंबोथ' गावनि हिन्जावखौ प्रेगनेन्ट टाइमावनो थिगसे बुनानै नोंबोथ' हिन्जाव खारजानायसो आंबोथ' नोंखौ बुंनो होनबा हायो खिन्थु जों मानो बुङा जोंथ' मिथिया नोंनि लाइफआव मा जादों बा नों हाबा जाखांनानै जोंथ' नोंनि न' खाथिनि मानसि नङा जे नोङो हिन्जावजों बुलायदों बा नोंनि हिन्जावासो गाज्रि ना नोंसो गाज्रि जोंथ' मिथिया जोंथ' बुंनोबो थाङा नोंनि न'खरनि खोथा नङा होमबा थिग बेबायदिनो नोंबो मालायनि पार्सनेल खोथाफोरखौ बुंनो नोंहाबो राइट्स गैया इभेन जोंहाबो राइट्स गैया खिन्थु बेखौ बुंनो गोनां जादों मानो नों जोंखौ पार्सनेलि एटेक खालामदों नोंनि भिडिअनि गेजेरजों अके नोंबो जोंखौ नुफैयाखै जे जों गुवाहाटियाव थानानै मा खामानि मावो बा सानथ्रि मोखाङा गुवाहाटियाव थानानै मा खामानि मावो बेखौ नोंबो मिथिया मानो होनना बुंबा नोंथ' जोंनो एनि टाइम थाबाय थाया जों खामानि मावनायखौ जोंसो मिथिगौ स' नोंहा बेयावहा बुंनांगौ जेबो दरखार गैया बेहाबो बिमा बिफा दङ बिदा फंबाय बिनानाव गासैबो दंजोबो जे बिथांखौ खबर लानो नोंहा बेयावहा खर' सानांगौ जेबो खोथा गैया मिथिबाय आरो बेलेग हारिनि लोगोफोरजों लोगो जादों बार्थडे जादों अभियासलि बेहा गुवाहाटियाव थाबाय गुवाहाटियावथ' नों बर'ल' लोगो मोना नङा होमबा मणिपुरिबो थागोन सोरबा बिहारिबो थागोन सोरबा मारवालिबो थागोन लोगोआलाय लोगो माथो ओमफ्राय बार्थडे पार्टि जानायावहा जे हिन्जावसाफोरजोंल' जे बार्थडे पार्टि जायो आजिखालि दिनाव बिदिबोथ' नङाना जेनेबा आरो हौवासा हिन्जावसा पार्टि जाबानो जे बेयावहा गाज्रि थिंकिं जे लाबोनांगौ बिदिथ' नङा जाय गाज्रि गोसोनि मानसि बेफोरसो गाज्रि साननाया फैयो माइन्डआव मिथिबायना आरो जोंबो नाय जेनेबा जोंबो उदालगुरियाव फरायबाय उदालगुरि फरायनाय टाइमावहा मा बर'ल' जे लोगो थागोन बिदि नङा आंहाथ' बिहारिबो लोगो दंमोन हारसाबो लोगो दंमोन बेफोरबायदि आरोना बिदि माने गुबुन हारिजों लोगो जाबानो जे गाज्रि बेफोरबायदिथ' नङाना आरो शिलंआवबो फरायबाय शिलंआवथ' मा नागा मिज' खासिया इभेन दाबो जों कन्टेक्सआव दङ दाबो जोङो गेट टुगेदार पार्टिबो खालामो माथोखाय बेयावहाय जेबोथ' गाज्रि नङा नों गाज्रि जायाबानो जाबाय माथो खिन्थु गुबुन हारिजों लोगो जाबानो जे गुबुन हारिजों लोगो हमलायबानो जे गाज्रि जागोन बिदिथ' नङा मानो नोङो मिसआन्डारस्टेन्डिं क्रियेट खालामनो नागिरदों गावनि भिडिअनि गेजेरजों जेनेबा जोंबोथ' नोंखौ जेनेबा बुंनो हायो दैमुआ बिदिसो गावनि हिन्जावजों हाबा जाखांनानैबो नांलायलाय बुलायलाय खमलायलाय जाबाय जानानै इभेन हिन्जावा प्रेगनेन्टबो जाबाय बेखौनो बुयैबो न'निफ्राय होखारहरबाय जोंबो खोनादों खिन्थु जोंथ' नोंनि एक्जेक्ट स्ट'रिखौ जोंथ' मिथिया अब्ला जों मिथियालासिनो नोंनि फारसे जों मानो बुंनो जेनेबा जोंबोथ' एक्जेक्ट खोथाया मा जादों जोंथ' मिथियाना जोंथ' जोंथ' उन्दुनायनिफ्राय सिखारनायनिफ्राय जोंथ' नोंजों थाफायाखै जोंलाय बोरै मिथिनो ना नोंनि हिन्जावसो गाज्रि ना नोंसो गाज्रि ना नोंसा न'खरनियासो गाज्रि जोंथ' जेबो मिथिया जों बेखायनो रावनिबो खोथाबो बुंनो थाङा मिथिबायना बेखायनो खोनाबानो जे खोथाखौ बुंनांगौ बिदि नङा मानसिया ओमफ्राय आरो बे भिडिअ'आव मा गाज्रि नुखो जेनेबा लोगोफोर ज'नानै गेट टुगेदार जेनेबा बार्थडे पार्टि खालामदों माथो जाखो बेयावहाथ' आरो नोङो मेथाइ सोदेरबावना होबावदों पार्टी अन द रोड साइड आंनि लोगो बे जेडिएक्सनि मेथाइखौ सोनानै होबावदों आरोना जेनेबा माने मा नों जुदि सासे गोसो मोजां नों जुदि सासे बर' हारिनि फारसे मोजां जाजानायखौ लुगैयोबा बिदि स्लें वर्ड बा बिदि गाज्रि वर्ड्स डाबल मिनिं गोनां वर्ड्सफोरखौ बाहायनानै नोङो भिडिअ बानाया नोंनि भिडिअनि गेजेरजों नोङो मा नों जेबो मोजां खालामनो सानाखै नों बर' हारिनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावदों होननानै सानदोंबा बे नोंनि बे बिग मिस्टेक मोनसे मिथिबायना नोंनि भिडिअजों रावबो मानसिया मोजां सोलोंथाइ मोननाय नङा आरो रावबो मानसिया जेबो बुजिनोबो मोननाय नङा जास्ट माने माखासे गाज्रि टाइपनि मानसियाल'सो बेखौ इन्जय खालामगोन बेफोरबायदि आरो खिन्थु नों सानदोंना नोंनि बे भिडिअनि गेजेरजों बै हिन्जावसा बानायजाग्राया बेसे दुखु मोनदों नों मानो बे लोदोदो हौवासाजों बे लोदोदो मानसिजों मोसानाय भिडिअखौ मानो बेलेग हादरनि ना जोंनि कान्ट्रिनि आंबोथ' बेखौ मिथिया जिखुनु मानो नोङो एड खालामफाना होनांगौ बेखौथ' मानसिफ्रा सानबाय सानद्रि मोखाङानो आरो सासे हिन्जाव मानसिनि इमेजआ खेबसे गाज्रि जायोबा एकदम मोजां खालामफिननायावहाय बिराद गोब्राब नों जेब्लानाखि हाबा जानानै नोङो जेब्लानाखि फिसाजो मोनगोन ना अब्लासो नों बुजिगोन मिथिबायना आरो अबेसे नों मा बुजिनो नों गावनो हाबा जानानै नोंनि संसारानो मोजां जायाखै आरो नोंलाय मा मालायखौ बुजायनो जोंथ' नोंनि पास्टखौ लानानै खोथा बुंनो साना
जेनेबा नोंस्रा नोंनि लाइफ नोङो हिनजावजों मा जाखो नोंनि हिनजावा प्रेगनेन्टमोन नोंखौ गारनानै थांबाय बा नोङो होखारहरबाय जोंहा बेयाव जेबो प्रब्लेम गैया स' नोंबो मालायनि लाइफआवहाय जेबो प्रब्लेम थानाङा जे बियो जुदि गुबुन हारिनि लोगोफोरजों जुदि इन्जय खालामदों बेथ' गाज्रि खामानि मावाखै गाज्रि खामानि मावनाय नुदोंब्ला बा भिडिअखौ मोनदोंब्ला बुंजायो खिन्थु बेथ' जेबो गाज्रि खामानि मावाखै मानो मिसआन्डारस्टेन्डिं क्रिएट खालामनो नागिरदों जेनेबा समाव सोरबा सोङोब्ला मा होननानै लायो नोंथांमोना स्टुडेन्टस होननानै लायो मिथिबाय गुवाहाटियाव थाहैनानै स्टुडेन्टस होननानै लायो let me tell you one thing students नङा students मिथिबायना pronunciationफोरखौ एसे मोजां खालाम आरो डिक्सनारिफोरखौ मोजाङै नाय मालायखौ जावनायनि अनगा मिथिबायना आरो नोंनि पार्सनेल खोथाफोरखौ जों बहुत मिथियो बहुत मानसिफ्रानो जोंनो खिथाहरो खिन्थु जों बुंनो इन्टारेस्टेड नङा खिन्थु नोङो लिमिट क्रस खालामनायखायसो आं बेखिनि खोथाखौबो खिथाबाय मिथिबायना बेबायदि नङाथ' आरो जोङो सकियाव थांनानै सानद्रि मोखांजों आंजों बे मेथाइ खननाय इन्जय खालामनाय थ' थाफ्लियाव खुजालु गोनां आब' नोंनि नामखौथ' आङो सान्द्रि मोखां नामासो होननाय खोनादों नोंथाङा थास' ओंख्रि जानाय फान्थाव ओंख्रि जानायखौ एसे खम खालामदो नङाबा नोंनाव खुजालुआ बांसिननिफ्राय बांसिन बांबाय थागोन आरो सासे बे मोनसे जोंनि व्लगिंनि पार्ट बे जोंनि मोनसे लाइफनि मोजां मोमेन्टस स' बेखौ जोङो शेयार खालामदों आंनि भिउवार्सजों बा आंनि साबस्क्राइबारजों आङो बे मोजां मोनसे हेपि मोमेन्ट्सखौ आङो शेयार खालामदों बेवहाय नोंहा बेखौ मिम्स बा बेखौ ट्रल खालामनो गोनांथि गैयाथ' मिथिबायना नों नोंनि खामानिखौ मावलां अभियासलि साक्सेस जालांगोन अभियासलि साबस्क्राइबार गेन जागोन नोंहा बेबायदि नङाथ' मालायखौ गाज्रि बा मालायखौ दुखु मोनहोनानै बेफोरबायदि जेब्लाबो नों जै जानो हाया बे साननैसोनिल' लाइफआवहाय नोङो मालायनि गोसोखौ दुखु मोनहोनानै नों जेब्लाबो सान्थि लानाया नोंनिया अराय समनि थाखाय सान्थि जानाय नङा बेखौ हले बुजिखा आरो नों जे बुंदों भिडिअआवहाय सान्द्रि मोखां नोङो आंखौ सरि बिहरनांगौ सान्द्रि मोखां सरि फैनानै सरि बिहरनांगौ 12थानि सिगां नङाबा जों बिराद गोख्रों एक्सन लानाय जागोन बेखौ बुंखाबाय सान्द्रि मोखां आरे नोंनि मा खामानि मावदों बियो नोंनियाव सरि बिनो जेनेबा नोंनि मा गाज्रि खामानि मावदों ना नोंखौ बुदों ना मादों ना नोंसा न'नि गाज्रि माबा मोनसे खामानि मावदों जे नोंखौ सरि बिनो सरि मानो थाखाय बिनांगौ बे गुबुन हारिनि गावनि लोगोफोरजों बार्थडे पार्टि जादों बेखायनो सरि बिनांगौ दासिमबो बे दैखरनि एम्बुखौनो जाना था नोङो मिथिबायना जाम्बा इमान जे बोरै जे भिडिअ बानायो आरो नों जुदि एसेबां मोजांबा नों एसेबां जुदि मोजां वर्ड्स बुंबा जोंनि बायदि पाब्लिकआव थानानै नों भिडिअखौ बानायनो नाजाना माने औवा सिं बारि सिं खिबारियाव थानानै भिडिअ बानायो हा एसे मोजां जायगायाव थानानै भिडिअ बानाय मोजां कन्टेन्टनि भिडिअ बानाय आरो दा आं बुंलायबाय आरो दा दावराव जालायगोन मिथिबायना नोंसोर माने रावबो बिदि बेलेग इउटुबार्सफोरखौ बिदि नुवा खिन्थु जोंनि बर' इउटुबार माखासेफोरा बिदिनो माने नांलायनानै बेनो कन्टेन्ट माने मा जागोन माने खालि जावलायनाय सापर्ट होलायनांगौब्रा मिथिबायना आरो खोनानो मोनदों माखासे रस्टिं चेनेलफोरा गावबा गाव ग्रुप खालामनानै सासे मानसिखौ टारगेट खालामनानै बयबो बे टपिकआवनो भिडिअ बानायो बेबायदि जानाङाथ' एसे गावनि माइन्डजों गावनि माबाजों एसे साननानै नायनांगौ जे आं भिडिअ बानायनानै गुबुन सासे मानसियाबो गोसोखौ दुखु मोनगोन नामा माबा मोनसे बेनि पार्सनेल लाइफआव माबा मोनसे इफेक्ट जागोन नामा बेखौबो एसे सानना नायनांगौब्रा मिथिबायना जे आंहा इउटुब चेनेल दङ आं भिडिअ बानायबानो माबागोन गासिबो नुजोबगोन आङो बेखौ डिफेम खालामनो हागोन बिदि नङाथ' मानो बिदि नोंसोरो एसे बुजिलायनांगौब्रा बर'जों बर' मिथिबायना आरो नोंसोर जुदि बर' हारिखौ मोजां खालामनो सानोबा नों एसे मोजां पजिटिभ वेयाव बुजायनांगौब्रा जेनेबा एसे मोजाङै बुंनांगौ माबा थास' जाग्रा खोनादों नोंथाङा थास' ओंख्रि जानाय फान्थाव ओंख्रि जानायखौ एसे खम खालामदो नङाबा नोंनाव खुजालुआ बांसिननिफ्राय बांसिन बांबाय थागोन आरो सासेखौथ' आं बुंथ'ला बिथांखौथ' नोंथांमोना बयबो मिस ललिपप होननानै बयबो मिथिजोबखायो ना गोरान जाग्रा थास' बिबार मा इफोरो जेनेबा मा वर्ड्स बेफोरो जेनेबा एसे मोजाङै बुंनांगौ न' जुदि नोङो सासे गियानि मानसिबा नों सासे एजुकेटेड बा नों बेबायदि बुङाथ' जेनेबा इमान गाज्रि वर्ड्स मा होनबावनो आरो सोरबा गुवाहाटियाव थाना फरायो खामानि मावो बे बिसोरनि खामानि बे बिसोरनि लाइफ नोंनो जे सानफ्रोमबो फैनानै जे नोंनो जे खिथानानैसो फैनांगौ बिदिथ' नङाना आं गुवाहाटियाव उमुक फरायो आं गुवाहाटियाव बे खामानिखौ मावो बे नों मा जायो बिसोरनि नोंनो खोन्थानासै जे बिसोरो गुवाहाटियाव थानो नों थानो हायाखै नों मा मेगन सादों नामा बिसोरखौ गुवाहाटियाव थानाय नुनानै मोजां लाइफआव थानाय नुनानै
जों गासैबो बर'आनो रावबो क्ररपति बिदि गैया मिथिबायना जों सेम क्लासनि जों सेम रेंकनि मानसि जों लवार मिडल क्लासनि मानसि स' जोङो स्ट्रागल खालामबासो जोङो साक्सेसखौ मोननो हागोन आरो नों आंनि आइफन लानाय स्कुटि लानायनि खोथा बुंदों आरे आं मा बे इउटुबावहाय आङो सानफ्रोमबो बखि भिडिअ बानायनानै मा ओरैनो फकटिया भिडिअ बानायदों नामा इभेन नोंबो मनिटाइज खालामदों नोंनि भिडिअखौ नोंबो बेनि थ्रुयै फैसा आरजिनो हागोन खिन्थु बे नङा जे नोङो सोरखौबा डिफेम खालामनानै बा सोरखौबा नोङो गाज्रि वर्ड्स बा सोरखौबा नोङो गाज्रि मुं बाहायनानै भिउस मोनगोन बा फैसा आरजिनो हागोन बेखौ साननाङाब्रा मिथिबायना बे नोंनि बेखिनि हेपिनेसआ ना दसे टाइमनि थाखायल'सो टेम्परारि दा नै इनुसाबो सिगाङावहाय मा बानायोमोन आंखौल' नङा देसन बहुत मानसिखौनो बानायोमोन खिन्थु दा बे बुजिबाय जे रस्टिंनि मेन वेआ बेबायदि नङा दे रस्टिंनि मेन मिनिङा बिदि नङा मोजां वेजों बानायनांगौ लिमिट क्रस दा खालाम मिथिबाय लाइफआव साक्सेस जानोब्रा आरो सासे मानसि दङ बिथाङाबो बिराद सिगाङै रस्टिं भिडिअ बानायोमोन दा खिन्थु बियो हिन्दीयाव ब्लगिं खालामनानै बिराद माने मिलियनानो थांसिगोन बेफोरबायदि साक्सेस जानांगौब्रा जोंनि बर'आवबो मिथिबायना आरो जेनेबा बे जे हिन्दीयाव ब्लगिं बानायनाय लोगोसो फेमास जादों बिदिबो नङा बियो हार्डवर्क खालामदों बहुत हार्डवर्क खालामदों इन्टारटेन खालामदों गावनि भिउवार्सखौ गावनि साबस्क्राइबारखौ बेखायसो बियो बेसांखिनि साबस्क्राइबार गेन खालामनो हादों जोंबो बेसांखिनि हाबावाखै मानो होनोबा जोंनिख्रुइ बिथांनि भिडिअआ साबसिन जायो बेखायसो भिउवार्सफोरा मोजां मोननानै बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो थिग बेबायदिनो आरोना मोजां वेआव थांनानै मानसिया साक्सेस जानो नाजानांगौ बेबायदि नङा जे मालायखौ डिफेम खालामनानै मालायखौ गाज्रि बर'नि उमुक तुमुक गाज्रि थाम्बनेल होदो एसे गाज्रि थाम्बनेल होबानो मानसिफ्रा एट्रेक्शन जानानै नायनो फैगोन बेबायदि नङाथ' नों बेसे दिन बेफोरबायदि मालायखौ डिफेम खालामनानै जानो भाय जोंबो नोंनि आथिं बिजौनिफ्राय खर' बिजौसिम नोंनि सब खोथाखौ मिथिजोबो खिन्थु जों बुङा आरो जों इन्टारेस्टेडबो नङा मिथिबायना बेफोरबायदि स' सिरि थालायदो गावबागाव था जे गुबुन हारिजों लोगो जाबानो जे बे सिख्लाया गाज्रि गुवाहाटियाव थाबानो जे बे सिख्लाया गाज्रि सासे सानै सिख्ला बा सासे सानै मानसिनि थाखाय जे बिदि बुंनांगौ बिदि नङाथ' मा नों सानदों नामा गुवाहाटियाव थानाय सिख्लाफोराल' गुवाहाटियाव थानाय मानसिफ्राल' गाज्रि गामियाव थानाया गाज्रि नङा आं बेखौबो बुङाखै जे गामियाव थानाया गाज्रि दै सबावबो मोजां गाज्रि मानसिया थायो गामियावबो थागोन मोजां गामियावबो थागोन गाज्रि आरो सहरावबो गाज्रिबो थागोन मोजांबो थागोन मिथिबायना बेखौ हले एसे बुजिनानै ला मालायखौ एसेबां मेगन सानानै लाइफआव साक्सेस जानो दा सान बे साननैसोनिल' लाइफआव मोजां खामानि माव बिमा बिफाखौ हेपियै दोन मोजाङै जालां मानसिजों मिलायनानै था जेब्लाबो मानसिखौ सुथुर जानो नाजानाङा सासे बिर जोहोलाव मिथिबायना बिथाङा आंखौ मटिभेसन होबाय जिथुनाखि जोंहा आदा जेम्सखौथ' बयबो सिनायखायो बिथाङा आंखौ फन हरनानै दासो बुंहरदों बेनि सायाव भिडिअ बानाय होननानै खिन्थु आरो बे सासे इण्डियान आर्मि जानानै सासे रस्टारखौ फन खालामनानै पार्सनेलि एटेक खालामनो मा दरखार नोंबो एसे बुजिनांगौ ना सासे इण्डियान आर्मि जालायलायनानै आरो दे पास्ट इज पास्ट दै नोङो जेनेबा आंखौ भाइरेल खालामबाय नोङो आंखौ डिफेम खालामबाय बे पास्ट इज पास्ट होननानै आङो सबखौबो फरगिभ खालामबाय आरो नोंखौबो फरगिभ खालामबाय आङो दे दा नोङो मोजां भिडिअ बानाय न माथो मालायखौलाय फन हरलायलायनानै सानद्रि मोखांखौ बिदि भिडिअ बानायथार बे भिडिअआ गाज्रियानो नङा ओमफ्राय लोदोदो बोरायजों बाख्रबलायनाय भिडिअखौ एड खालामनानै गाज्रि डिफेम खालामना होबाय सानद्रि मोखांखौबो आरो मा होनदों दैमुआ जे आंजों लाफानानै आंनो फोरोंजोब्बाय नोंखौ बुंदो आङो नोंथ' बे सानद्रि मोखांखौ लाफानानै बिराद फेमास खालामनो नागिरो सुपार स्टार खालामनो नागिरो बलिउडनि स्टार खालामनो नागिरो मिस ललिपप गेमस्रि दैमारि सानद्रि मोखांखौ आरो जाय सानद्रि मोखांखौ सापर्ट खालामनो नागिरो ना हो गोबोरखिसो जेलासिनि बा आरो मिस ललिपपाबो बुजायनांगौ नोंनि जेसेबांनाखि नोंनि कम्पानियाव जेसेबांनाखि मानसिफोर दङ बिसोरखौ बुजायजोब जिखुनु आरे बिसोर उन्दै नामा बिसोरो आंनि लोगोसो आरो आङो मोनसे खोथाखौ बुंनो सानद्रि मोखांखौ आंनो सोर लोगो हमहोदों मिथिबायना जेम्स बिब'आसो लोगो हमहोदों आंखौ फार्स्ट टाइम जोङो शुटिंआव खेबसे लोगो हमदोंमोन जास्ट हाय हेलौल' दै बे टाइमाव बिदि लोगो नङामोन खिन्थु जेम्सजों बे टाइमावहा आंहा ब्रेकआप जाखाबायमोन ओमफ्राय जेम्स बिब'जों आंजोंथ' मोजांमोन जेनेबा बिसोरनाव थांलाय फैलाय दंखायोमोन जिहेतु सार बिब'जों मोजांमोन न थांलाय फैलाय जिहेतु दंखायो ओमफ्राय आब'आ बुंबाय मा आगै गुवाहाटियाव फै इदि होननानै ओमफ्राय आंहाबो बे टाइमावहा नेल एक्सटेनसन खालामजानो गोनांमोन आरो गुवाहाटियावहाय ओमफ्राय बे टाइमाव आं गुवाहाटियाव थायाखैमोन दै जास्ट आङो मास्टार डिग्रि कमप्लिट खालामनानै शिलंनिफ्राय
न'आवहा दंमोन आरो बिदिनो साननै सानथाम जाबायमोन खोमा ओमफ्राय बेयावहा आं आब'आ फन खालामबाय नालाय ओमफ्राय आब'आ बुंबाय दे फै लोगो हमगोन बिराद गोबाव जाबाय नोंखौ लोगो मोनाखै बिदि होननानै ओमफ्राय उनावहा बे टाइमावहा जेम्स बिब'आ आंखौ सानद्रि मोखांदों मिट खालामहोबाय दे दायो 2.5 बोसोरसो जाबाय नामाथाय सानद्रि मोखांजों सिनाखि जानाया आंहा माने ओमफ्राय उनावहा जेम्स बिब'आ आंखौ गुवाहाटियाव लोगो हमबाय लोगो हमनानै सानद्रि मोखाङा जेम्स बिब'नि लोगो ओमफ्राय उनावहाय बे आब'आ आंखौ लोगो हमबाय माने रेसमाजों आरो सानद्रि मोखांजों लोगो मोनहोबाय ओमफ्राय हाय हेल' जाबाय ओमफ्राय बिसोरबो आंखौ बिराद मोजां मोनबाय आंथ' आरो गासैजोंबो फ्रि फ्रेंक नालाय आंखौ जाय लोगो मोनदों बिथांमोना मिथिखायो आं माबोरै टाइपनि मानसि ओमफ्राय उनावहाय आगैमोना आंखौ बिराद मोजां मोनबाय आरो बिसोर गुवाहाटियावनो थायोमोन बबेयावबा रेस्टुरेन्टआव मावोमोन खोमा बे टाइमावहा ओमफ्राय बिदिनो एखेलेगे जोङो रायलायबाय माबाय मोजां मोनलांबाय ओमफ्राय बिदिनो इसा बिब'आ जोंखौ लोगो हमबाय आरोना थिग बेबायदिनो जोङो लोगो जालांबाय थाबाय लोगो मोनलायबाय खिन्थु आंथ' बेनि गार्जेन नङा जे आं बेखौ बुंनो जे नोङो उमुकजों लोगो जानाङा बेलेग हारिजों लोगो जानाङा उमुकजों थानाङा इभेन आंहाबो बेलेग हारि लोगो दङ आं बोरै बेखौ बुंनो हानो जे नोङो उमुकजों लोगो जानाङा ओमफ्राय आं बोरै फोरोंनो बेखौ आं बोरै फोरोंनो जेनेबा बे आंथ' बिनि बिमा बिफा नङा आंथ' बिनि बिब' नङा बिदि जेनेबा जोङोथ' जेनेबा लोगो बा बिब' बिनानाव टाइपनि बेफोरबायदि लोगोसो जोङो आंथ' बिनि एकदम गार्जेन नङाना जे आं बेखौ बुंनो नों उमुकाव थांनाङा नों उमुक ड्रेस गाननाङा उमुक माबानाङा आंथ' बिनि गार्जेन नङाना थिग एसे बुजिनांगौ आरो ना खोथाखौ जेनेबा वी आर जास्ट मिउचुवेल फ्रेन्ड्स मिथिबाय आइ एम नट हार गार्जेन जेनेबा आंथ' बेखौ मा होनबावनो आरो नोंथांमोना बुजिखागोन स' बेखिनियानोसै आंनि भिडिअ दिनै बुंनांगौआ आरो बहुतटा भिडिअ फैखागोन बेनि उनावबो आं मिथिखायो खिन्थु जोंहा खानदानावबो गैया आरो आंबो बेबायदि टाइपनि मानसि नङा जे नोङो भिडिअ बानायबाय थाबानो जे आं नोंखौ नांलायबाय थागोन आं बेबायदि टाइपनि मानसि नङा मिथिबायना आं लाइफआव जास्ट मा लुगैयो बे साननैसोनिल' लाइफ बेयावहानो आङो हेपि मालायखौबो हेपि थाजानो लुगैयो आरो गावबो हेपि थानो लुगैयो बेबायदि नङा जे नांलाय खमलाय आं बेबायदि लाइफ थैनोबो लुगैया आरो आंनो नाङाबो आरो आंनो बेफोरबायदि लाइफ नाङा होननानैथ' आङो मुभ अन जाखादों मिथिबायना आंनि लाइफआवबो रावबो इन्टारफेयार खालामनाङा आरो आंहाबो इन्ट्रेस्ट गैया मालायनि लाइफआव इन्टारफेयार खालामनो ओमफ्राय आं बेखिनिखौनो बुङो बास बहुत कमेन्ट्सबो फैदोंमोन आंहा बेखिनियाव बुं होननानै खिन्थु बे लिमिट क्रस खालामनायखायसो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों नङाबाथ' आंहा इन्ट्रेस्ट गैया बिसोरनि भिडिअखौ नायनानै बिसोरनि भिडिअ रियेक्ट खालामनो थाखाय ओमफ्राय जास्ट बेनो आरो लाइफआलाय मानो थांबाय थागोन लाइफआ आपस एन्ड डाउन आरो आं बेखौबो बुंनो साना जे आंखौल' सापर्ट खालाम दैमुखौ आनसाबस्क्राइब खालाम बा दैमुखौ लाइक खालामनाङा आं बेखौबो बुङा बिथांखौबो सापर्ट खालाम बिथाङाबो मोजां भिडिअ बानायलांगोन बे नङा जे दिनै सासे मानसिया गाज्रि बा गाबोनबो गाज्रि बा समफोरबो गाज्रि जागोन बेबायदि नङा मानसिया सानसे नङा सानसेबाबो सोलायखायो आरो गाज्रिनिफ्राय मोजां जाबोखायो आरो डन्ट जाज ए बुक बाय इट्स कभार मिथिबायना बे खोथाखौथ' नोंथांमोना मिथिखायो थिग बेबायदिनो माखासे मानसिफोरखौ जास्ट खोनानानै बा माखासेथ' आरो मेगनजों नुनायाबो मिसा जायो मिथिबायना स' खोनानानै माखासे मानसिखौ नायनोबो नाङा मानो होनोबा नों सानफ्रोमबो बेजों थाफाया नों बेनि एक्जेक्ट बेनि केरेक्टार बा एक्जेक्ट नों बेनि महरखौ मिथिया माबायदि टाइपनि मानसि स' खोनानाय खोथाजों सोरखौबा हेट खालामनाङा इभेन मिथिरोङि मानसिखौबो हेट खालामनाङा बा मिथिनायखौबो हेट खालामनाङा गासिखौबो लाब गैया मिथिबायना बे लाइफआवहा सोरखौबा नायनो बानानै बे सानसे साननैनि लाइफखौ आरो दानो एक्सिडेन्ट जानानै थैलांगोन नोङो मा खालामगोन इमान मानसिफोरखौ नायनो बानानै इमान मानसिफोरजों गाज्रि जानानै मा लाब दङलै जेबो लाब गैया मिथिबायना बे दुनियावहा जास्ट दसे टाइमनि थाखायल' इन्जय खालामनो फैदों जों बे लाइफआवहाय बेयावनो हाजासे हार्डवर्क खालाम हाजासे साक्सेस खालाम मजा बिन्दास लाइफ था मिथिबाय स' बिदि बेखायनो आं बुङो जोंनि बर' इउटुबार्सफोरखौ गासिखौबो सापर्ट खालाम बाट जास्ट माने माखासे इउटुबारफोरखौ बुङो आङो मोजां कन्टेन्टनि भिडिअ लाबो बिदि मालायखौ गाज्रि बुंनाय बेबायदि नङा आरो बर' हारिखौ बेबायदि बुंनानै जौगाहोनो हाया नोंसोरो जेब्लाबो जौगाहोनो हाया आरो जुदि मोजाङै बुजायनाय भिडिअ बानायनोबा मेहेर वारिनिफ्राय एसे सोलोंनानै भिडिअखौ बानायबानो जाबाय बिथाङा माबायदि पइन्ट्सनि खोथा बुङो आरो बिराद मोजां बेयो आं बिराद मोजां मोनो पार्सनेलि मिथिया बिराद मोजां भिडिअ बानायो बियो मोजां मोनो आं इनि भिडिअखौ नायबाथाय आंहा दिनानो मोजां थाङो आरोना मिनिनानै मानानै बेफोरबायदि थिग बेबायदिनो माखासे भिउवार्स बा माखासे साबस्क्राइबारफोरा आंनि भिडिअखौबो नायनानै किजानि हल डे मोजां जायो खोमा आं बेखौनो हप खालामो आरो बेखिनि आरो
आं मानि थाखाय बिखौ सानो आंनि कमेन्ट सेक्सनावबो बुंहरो आब' आं नोंनि भिडिअखौ दिनै नायनानै बिराद मोजां मोनबाय बा आब' आं नोंनि भिडिअखौ नायनो बिराद मोजां मोनो बिदि होनबा गोसोआ मोजां मोनो न' बेबायदि खालामनो सान बा माबा मोनसे भिडिअ खालामनो सान खिन्थु बे नङा जे मालायखौ गाज्रि बुंनानै जेब्लाबो सापर्ट जेब्लाबो नोङो साक्सेस जानो हानाय नङा बेबायदि मिथिबायना स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय